Hai logoफोर नै जोङो दायो amlaori ना मा होनो एम्फौ amlaori ना मा होनो बागानाव हानहैनो नागिरदों थांगासिनो दङ जोङो बाजैया मोनहैग्रोबाय ओमफ्राय बाजै फिसाबो फैगोन ओमफ्राय आं थांगासिनो दङ बागानखौ नायदो लोगोफोर जोंहा आदा गेदेरनि बागानखौ नै सुम दंफां ना मा होनोथाय मिथिया आरोना आङो बेखौ मा दंफां होनो मिथिलायलाङा सुम दंफां ना बोरैबा होनो बेखौ मा बुस्थुआ सिरिखो दाननायाव खियानो सिरिजोब्बायनो गिदिरथार बारिया amlaoriखौ नायदो लोगोफोर एबार दानफायनानै जोङो खासिगोन बिराद amlaori जायो बिदियाव बिराद थायो बिदियाव बागान गोजा दंफां लाइफां थालिर गय बेराखौ सेफायजोब्बाय मोसौआ नै गय फुलिफोरा बिराद बुरजा ओइ खिजाबो दङ सब गय फुलि गोजा आरो इखिनियाव माने गेजेर गेजेरनिखौ जावखुजोब्बाय गायजोब्बाय इयावसो जोङो जिरायफैबाय थायो बिराद सान्थि मोनो माने जिरायफैनो अर सुयो अर फोराननानैबो माने फैयो आरोना बिराद बुरजा दानफायदो दाख्लै सिनि साम्फा थालिरमोन बेयावबो माखासे गय फुलि दङ खावसे गय फुलिखौनो बिराद गायग्लुंना दोनदो आदाया फै मा दाउलैलाय फुंजा फै नागिरलायनांसो गोमालायो गिदिरथार बारियानो amlaoriया नै इदिनो खाखांबायानो बाजैया नै amlaori होनो इखो amlaori मा होनो मिथिया आरोना जायखिजाया जों amlaori होनो बिदि थोबनानै थायो माबोरै थोबनानै थायोना बियो माने एम्फौ लाथा रखम आरोना दा जिरनानै जागोन दा देखायगोन जिरनायखौ बसआबो मोनफैबाय माथो बस बबे मासे गेवनादो लोगोफोर गेवना दं देलाय दुङा एसे एसे थुमना दङ दे लोगोफोर थ' खायबावनोथ' थालिर माने फुमना थोमना दं नामा र' दानफायनि आमारि गोनांखौ दानफायदियो दानफायगासिनो दं आनैया दा बायसिगोन आरो इयो दानफायबाय थाबानो र' दा आयं खोन्थायनि आं दंजोबो बुरजाथार आनै एसे खोमसि जादोलै स्रां नुबाय गोजौआव लाबा खोमसि जायो बेफोराव दंजोबो माने थांफाबाय थानोलै फिसाथार माथो नै थालिरानो फिसाथार नायबाय था फिसाथार देनां गिदिर देरगोन आरो इयो ओइफोराव दं खोमा हाग्राबारि गोजाथार बायबायलै दंफां बायबाय दंफां बायदो आं थांनि दै लोगोफोर दंफां बायदो जायगाम बायदो amlaori खानोसै नै आनैया amlaori खाबाय नायबाय था एम्फौबो खादो नै लोगोफोर नाय आरो सानै एरदेरलायबाय नै नै मोना amlaori खागासिनो दं नै मामियाबो फैदो टकि दासो लंएट मोनफैदों हायो नर बाय बाय सनासो नायो दा बिनानावफोर मा टकिनो सासेयाव हगारखोथाय नै सनाया मालाय amlaori लाग्रा जादो खि फिसाया जोंहानिया थुमफुलुआ दाउमैनाया ओमफ्राय सासेया हानख्लायगासिनो दं नै amlaoriखौ देखायनो मोना नामा सेलायलायदोहाय बिलायाव थोबजोबना थायोनो लाना ब्रा दे
देखायनोसै नागिरदो बुरजा दं या सराना मैयानि फोथा फोननायानो दाबो खाराखै माथो ना आं फोनना होनाया माबा पेट्रासो नुदो थैबालां पेट्रासो नुदो बिराद गथ दे थुदो ओइखिया दानैलायनोसै ओइ नैखियाबो बाजैजा देर दं माथो फुंजाया गाखो आहा भिडिअ बानायबाय बिदि हानो रोंथ्रालाय मबाइलावल' मेगना थांबाय सोखोलि नालाय बिदियाव जाथारालायहाय आहा बोरो नैयावबो बारसोदों ओइनोहाय गथ' फिसाया सेखाखौ नुवाखै खोमा बे गयावबो मोनबावसोमोन नालाय गया सुबजा अबे दंथ' आरो गयाव अबे नै नायलाय हिलायलायनाय नैफोरखौ दं ओमफ्राय नैखौबो दं नै गयाव नैफोरखौ नायबाल नै गयाव रावबो नुवाखैमोन माने बाजै गिदिरा बोरैबा गंनानै नायनायखायसो आइदै होनलायनाय खा रायजो कल आलायसि माबा खादो सना खादो ओरै गांसे दानसु हाथ' बोरो दानफाय नागिरदो गयखौ ओइ दै हा नै मादि जायो नायलाय बिसा खोमै बायदि बिसा सुमु ना बिसा खोमै होनो नायदो माबायदि नुयो आमलावरिया लेवार दङ खिया नायलाय खिया आयु माय गड आयु एम्फौ माथो लेन्दा जाना दं एम्फौआनो एम्फौ आरो खिनायनो गथ'आ एम्फौ गिथावथावथाराखौना खिनायनो खारबोजोब्बाय ओइनै रजे एम्फौआ बोरैबा गिथावथावथार गिथाव गोजा आयु खिथाव जालाबायनोहाय नास्तिगोन मासिखालाय मा जोबसा आमलावरि थोबनाय थोबसे एसे बोरैबा मोनसे साइज गोनांथाराखौ एम्फौआ नायलाय मोजां नायलाय गोमो गोमो फारि लालायनाय नै इदि जायो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो जोङो जायो बिसा खोमै बायदि जायो बिसा सुमुदो एखेखा र' खाथियाव खिथानो आंनाबो आंनाव जोगोन आं होगारना ना गुस्लायजोबगोन ना इयो ओमफ्राय आराम जागोन बा सोर हमदो सनाया समबावदो काट्रा बिफाङाव होना ओरैखो फिसाफोर कलिफोर नै लोगोफोर जानाव खोमा बिलाइबो दङ खोमा बिलाइ इयो खोमा बिराद दांना लाबा मानजा जाजोबो माने बरला एम्फौ मोनजानाय नङा आरो गथ'आ नायलाय गथ' फिसाया खारदा लोगोफोर दा एम्फौ मोनजानाय नङानो खाथ्रासोलै नैयावथ' सिला बायदि जों पार्टि जाफैबाय थायो नैयाव माबा ओंखाम ओरै संलायलायनानै जाफै जोंनियाव मेवाइखौ जानिलै अबे नै गोलावथार पाहारिया औवा मेथाइनो सासेया औवा मेवाइसो दा औवा मेवाइसो होनो दा औवा मेवाइ इखौ जाजायोब्रा दाबो बा माथो बसा देलाफब माफब गानफब जोमफब नेटाइ काकिन आयै मानो इदि खालामथारखो गथ'खौलाय खारदो सना खारदो सना ओइ माखिया थांबावनांगौ जाखो जालाय दे आं बेखौ लानोसै खारलांदो खिया खारलांदो मोनफैबाय जोङो गाइस मानो एसेबां बुखोनो बिमायाबो गथ'खौलाय साइन्ससो फैदो सना मानो एदावबाय थानांगौ जाखो नोंलाय होदो मासे लानायनि थिगसे गाबबाय साय होलांबायबो गाबनानै मासे लानायनि बिदे मासे मानै लानायनि जि गाबबाय आयो मानो इदि खालामनांगौ जाखो गथ'खौलाय होदो जिरथो मालाय हारसिं जिरजोबगोन फेनाथ' माबासो नोंहा पाता सिलाम बाराय बावबायसो मालाय
माने दावबाय थायो मालै आमलावरियानो थुमिन सोरबा मोनजाफेरदोंना मोनजाफेराखै जोंहाथ' बिराद मोनजायो देग्लाय नाथाय दंफांखौ दानजोबनानै मासे गोलैबाय खम आरो होमबाबो माने लायबाय आरो दाखालिफोर थांनायबा बुरजा मोनगौमोन सेस उरायगरजोब्बाय नङा आयु गोलैस्रावजोब्बाय मोजां खन हाबाय इ गोरलैथार अबे बा जोंहा सनाया गाबलाला बायनानै मोखां सोंथां गन्थं सोंथं बोरैबा जाजोब्बाय खोरिना कापुर बायदि जालायबाय नायनि गन्थंखौ खाथियाव लालायसोना ओमफ्राय खाजोला फोनबाव नायनि खाजोला खारबाय दा गोथांखौनो सोंनो नागिरखादों गोथांखौनो फुदुंदो फुंजाखौ नायनि नै जा फुंजाया जुमाय फेना गोलैनानै दोलाजोबदो नैयावबो बावसो गोलैदो नै मोनिखौ नायलाय मोनिखौ जानि सेंग्रा फिसालाया नै आंनिया मोनि जाहांदोसोमोन बेखौनो जों खादो ना माइनावआ मासे दहाय सेफ्रे गारदो दे ओरैनो माइनावलाय आङो आखायानो लावगा लावथा जादों नालाय मबाइलानो होथेबायसो थादो सेफ्रुबाय दा नोङो जिरनो रोङा सना नों जिरनांला सेफ्रुगासिनो दङ नोङो ओमफ्राय बेखौ मा खालामगोन एवगोन एवनानै खुगायाव ओंखामजों जासिगोन गबगोन थाबासो दंफां दानना नुनायाव गिथावथाव ओमफ्राय आमलावरि थोबबाथाय गियाबो एम्फौ लाथाखौबोथ' माथो गिथावथाव नुयो ओमफ्राय जानायावबा माथो गिया नांथ' एम्फौ लाथाखौथ' आं सारायसेबाबो जाफ्लांबाय थागोन गुब्रुबाय गुब्रुनानै बिदै गलायलायबाय मेलेम थैबायसो बेथोनबो मिलौदो खाथियाव इखो सिरिजोबदो इलाय आबो लाबावदो थैबाय दे सनाया माबेसे लादो हो मामि हायाव मानो खोलैदो नों माबेसे लादो मा मासे दे जिरदो मामबार एवनानै जानोसै बिसासो फुंजिया मानो लादो दोन फुंजिया दोन इदि लाग्रा बुस्थु नङा इयो दा इनि बिमाफोरा नुबा होसोबोजोबगोन बिसाफोरा मानबायबोजोबखायो मिथियाखै दोनदो अमा दोनदो नोंबो जिरनांला जोंहा खामानि मावनोसै माइनाव थोरसि सुहैनोसै थोरसि सुखांनानै ओमफ्राय दुगैनानै जोंहा तिनालियाव बेरायनो थांसै चावमिन जानोसै मेथाइ खन सना आसिना हेंगो दे मोजां खन गोसा दे তুমি যদি বুঝি পোৱা মোৰ চেনেতে হই आयै माथो एक्ट्रेसानो सट गैयि गिदिं गानांगोन दे मोजां खनदो दे डेन्जार मेथाइ खननो रोंखायो दे गथ'आ